खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय गोदान राशिफल लानानै फैलायबाय। दिनैनि खालारा 2 आगस्ट 2026 आरो दिनै रबिबार। रबिबारनि बे गोथार साना थोंजों मोदाय ग्रहफोरनि राजा भगबान सुर्य नारायण एबा सान इसोरखौ बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। जुदि नोंथाङा सान बायदि जोंखांनो लुबैयो अब्ला सिगां सान बायदि खामनो सोलों। जाय सुबुङा गावनि मावनायाव आबुङै बावसोमना थायो, बिनि जिउनि खोमसिखौ सान इसोरनि अननायजों गोरलैयैनो गोमोरलाङो। सान इसोरनि सायाव ध्यान खालाम आरो नोंथांनि साननि जागायनायखौ गोहोजों आबुं खालाम। कमेन्ट बक्सआव जय सुर्य देव एबा ओम सुर्यम नम लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना मोजां जागोन आरो सुर्य नारायणनि अननाया अरायबो नोंथांजों थाबाय थागोन। गिबियावनो दङ मेष राशि। रबिबार नोंथांनि जिउआव गोदान थुलुंगाखांनाय आरो बोलो लाबोगोन। समाजाव बैसोगोरा आरो गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि गोदान लामा बेखेवगोन। बियो जिरायनाय सानब्लाबो साख्रि गोनांफ्रा इयुनजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां इमेल एबा प्रप'जेल मोननो हागौ। नखरनि आबहावाया गुदुं जागोन आरो नोंथाङा गावनि मोजां मोनग्राफोरजों मोजां सम हगारगोन। गावनि सावस्रिखौ नेवसिगारनो नाङा आरो मोनसे सरासनस्रा रुटिन लाखि। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि मुवा बेसादफोरनि सुख सुबिदा आरो धोन बुथुमनायखौ बांहोनो थाखाय मोजां जागोन। साननि गोहोमा नोंथांनि जुक्ति गोनां गोहोखौ गोख्रों खालामगोन, जायजों नोंथाङा मोनसे गिदिर रां थिसननायनि बिथांखि लानो हागोन। फालांगियाव गोजाम मक्केल्सफोरनिफ्राय गोदान अर्डार मोन्नायनि खाबु थायो। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो न'आव गोजोन थागोन। नोंथांनि गथ'नि आखुआ नोंथांनि बिखायाव जोबोद गोजोननाय लाबोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय स्टाइलआ बयखौबो नोंथांनि फारसे गोसो बोहोगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबजों मोनसे गिदिर थालांनाय खामानिखौ फोजोबनो हागौ, जाय गोजोननाय लाबोगोन। फालांगियाव गोदान बाहागोदारिनि थाखाय सावरायनाया आवगायलांगोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोहोजों बुंफबनाय जागोन। मोनाबिलियाव मोनसे हारिमुआरि हाबाफारि एबा नखरारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सुबुंथिनि खावलायनायजों फैदों। नखरनि जानानै जों गुरैयै नोंथांनि मददखौ खावलायहरो। चिरां जिल्लानि निलिबारि गामिनि श्री जीवन कुमार ब्रह्मनि बिसि आरो इउएन ब्रह्म कलेज बेच 2021-2022 नि बारग' फरायसा प्रसेनजित ब्रह्मनि बिमा श्रीमती मौसुमी ब्रह्मआ दासान्दि प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव SM हस्पिटाल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टार आगरवाला हस्पिटाल बङाइगावआव थिसनजादों आरो बिथांनि फाहामथाया सोलिगासिनो दं। आथिखालाव नखरा मोनसे गोब्राब रांखावरियारि आंखालजों मोगा-मोगि जागासिनो दं। फाहामथाय होनायनि खरसाया बांलांगासिनो दं, जाय नखरनि थाखाय जोबोद गोब्राब जानानै फैदों। बेनिखायनो नखरनि जानानै जों नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनो सानोदि गाव गावनि हानाय बादियै रांखान्थियारि मदद हो। नोंथांनिफ्राय मोनसे फिसा बिहोमायानो बेरामिनि फाहामथायाव मोनसे गिदिर मदद जानो हागौ। बेरामिनि मुं आरो थंआ जादों मुं मौसुमी ब्रह्म, फिसायनि मुं जीवन कुमार ब्रह्म, गामि निलिबारि दांतल चिरां, लासो सिमलागुरि। नोंथांमोना भिडिअनि स्क्रिनाव होनाय QR क'ड एबा मबाइल नाम्बार 7635848604 एबा एकाउन्ट नाम्बार 318993262991 आव थोंजोङै हेफाजाबखौ खालामनो हागोन। गोजोन्थों। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गावखौ सानखांनाय आरो नखरारि बाथ्राफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोबोद मोजां। मोजां सानस्रिफोरखौ गोसोआव लाखि आरो गोजाम जेंनाफोरखौ गारनानै सिगांथिं आवगाय। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, नाथाय नाङा-फाङा बायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। गावनि मोजां मोनग्रा लोगोरिजों सम हगारनाया सोमोन्दोआव गोबां मोजां लाबोगोन। गोरलैयै फज'नो हानाय आदार जा, जाहाथे नोंथांनि सावस्रिया मोजां थायो। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा रुफा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै रबिबारा नोंथांनि इसोर ग्रह सानजों खुंजानायलाय, बेयो नोंथांनि व्यक्तिबादाव गोहो आरो सनमान लाबोगोन। नोंथांनि समाजारि बेंखनआ गुवार जागोन आरो सुबुंफोरा नोंथांनि सानथ्रिफोरखौ बाख्नायगोन। फालांगियारि बिथिङाव मोनसे गोख्रों थिरांथाया गोबां मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि सुबुंफोरजों मोनसे रंजाथाव आउटिं एबा गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हानायनि सम्भावना दङ।
सोलेरारि गोहो आरो गोहोआ गावनि थिखिनियाव थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गेरुवा गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि, दिनै नोंथाङा गावनि गोरोंथि आरो गियानजों गिदिर रांखान्थियारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव फैबाय थानाय जेंनाफोरनि थाखाय दिनै सानखान्थि बाहायनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजान थानाय बाहागोफोरनिफ्राय नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि जुलियारि जिउआव गावजों गाव बुजिलायनाय आरो फोथायनाया बांगोन। सावस्रिनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। मेडिटेसन आरो योगा खालाम। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि जिउआव रांखान्थियारि दावगानाय आरो आरिमुआरि गोजोननायनि सान। फेशन, आरिमु एबा मिडियाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा बिसोरनि रोंगौथिनि थाखाय बाख्नायनाय आरो मान मोनगोन। थाबथानाय रांखौ मोनफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव मख'जाथाव दावगानाय लाबोगोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंसोरनि गावजों गाव खाथिसिनाव फैगोन। मोनाबिलिनि समखौ न'नि साजायनाय एबा बायनायाव बाहायनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि साहस आरो गोसोनि साननायखौ रुजुजायै बारायनाय नुनो मोनगोन। गोबाव समनिफ्राय दिन्दां जानानै थानाय खामानिफोरखौ नोंथांनि फारसेनिफ्राय एसे नाजानायजों फोजोबनाय जागोन। नोंथाङा सम्पथि एबा न'आरि सम्पथिनि बेलायाव मोनसे मोजां फिथाय मोननो हागौ। न'खरनि सोद्रोमाफोरनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ 2 गुन खालामगोन। मोनाबिलियाव थानसालि एबा निजोम जायगायाव थांनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि, खाफालनि हाथरखिआ जोंख्लाबनायजों दिनै नोंनि मोनफ्रोमबो खामानिया गोरलैसिन जागोन। गोजौ सोलोंथाइ, लिरनाय आरो बिजिरसं हाबायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोबां जाफुंसार जानो हागौ। बायजोनिफ्राय मोजां खौरां मोननायनि सम्भावना दङ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो नोंथाङा माखासे गोदान सम्पथियाव रां थिसननायनि गोसो जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा सनानि गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। मकर राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि प्रेक्टिकेल सानस्रि आरो गावखौ दबथायनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मावख'नि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै नोंथाङा गावनि गावारि गोनांथिफोराव गोसो होगोन। फालांगिया लासै नाथाय दिदोम मुलाम्फा होगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों माबा मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो हागौ। गावनि सावस्रिखौ एसे जोथोन ला मानोना दिनै नोंथांनाव बायदिसिना सानाय सोमजिनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 10, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। कुम्भ राशि, दिनैनि साना मोनसे गोजोन आरो गोदान गोहो लानानै फैगोन। नोंथांनि रुजुजायै आरो गोदान सानस्रिफ्रा समाज आरो लोगोफोरनि गेजेराव मोजां मोनजागोन। बाहागोदारि खामानिफोराव गोबां मुलाम्फा आरजिनायनि सम्भावना दङ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों खुसियै थागोन आरो सप्तानि गोसोआरि मेंनायखौ होखारनायाव मदद मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोसोम गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि आरो समाजारि दान होनाय खामानिफोराव बांसिन नांथाबगोन। खामानि थिलिनि जेंनाफोरखौ नागारनानै दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोननायखौ मोनगोन। गोनां जानाय सोरखौबा हेफाजाब होनाया नोंथांखौ इसिङारि गोजोननाय होगोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गोदान गियान आरजिनायनि सान। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथाङा थाजिम मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोमो कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 2 आगस्ट 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै सूर्य देव लिरना ला। सूर्य नारायणआ नोंथांनि जिउखौ मुंदांखा आरो जाफुंसारनायजों आबुं खालामगोन। जों गाबोन गोदान राशिफल लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।